फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै दिनैनि भिडिअ जाहैबाय अमा बेदर जानोसैलाय नायनो हागोन नै Ultra Pro model जोंखौथ' गोदो बेलेग हारिफ्रा बेलेग जातिफ्रा अमा बेदर जाग्रा होननानै बिराद मुगैयोमोन ना दा माथो गावसोरसो बिराद अमा बेदर जाग्रा जाबाय बबेबा दखान बबेबा धाबाफ्राव बर' दखान बर' धाबाफ्राव गावसोरसो माथो दाना बिराद अमा बेदर जाग्रा जाबाय जोंखौ गोदो माने अमा बेदर जाग्रा होननानै बिराद नेवसियोमोन दाथ' अमा बेदरा थोबावलासो मार्केटाव ओरैबायदि माने जाग्रा ओंखारबाय दायो गुबुन मानसिफ्रा संगासिनो दं आङो जोंनियाथ' मोनफ्रोमबो हाबा हुखा जि खामानियानो जा अमा बेदर नङाबा जाखायाना लोगोफोर सोरनि थाखाय फेभरेट अमा बेदरा कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला गावनिनो फंबाय लोगो साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय भिडिअफ्रा बारा क्वालिटि जाया मानो होनोब्ला मबाइला दाम खमि दाम गोसा नङा दासिमबो मबाइल गोदान लानो हाथ'वाखै थेवबो नाजाबाय थादों बे मबाइलजोंनो बानायनो बे मबाइलजोंनो बानायबाय थायो आं ब्लग भिडिअ नोंथांमोना सामफ्रामबो ब्लग भिडिअ मोनबाय थागोन नायबाय थाबानो जाबाय दायो बेयावहाय दै एसे होनोसै दैखौ लाबाय होनोसै दै होबाय ओमफ्राय दायो बेयाव माने आलु दरनैसो होना होनोसै दायो बेखौ बरियानो गोदौ होनोसै लोगोफोर खोबनानै होनोसै दसे थ' आंनि इउटुब चेनेल नायग्रा लोगोफोर आं माने सानफ्रामबो ब्लग भिडिअ होनो हायाखै दुर्गा फुजायाव बेस्थ'मोन ओमफ्राय आरो लोखि फुजायाव थांलायबाय प्रजेक्ट देखायनो जोंना माने जोंना आदा जितेननाव माने प्रजेक्ट दं नालाय मोनब्रै मोनबा सय 10थासो दङ बेनिफ्राय माने बे प्रजेक्टखौनो जोङो माने जेराव मेरावनो लांथिंबाय थायो गाबथिंबाय थायो ओमफ्राय नोंथांमोननोबो जुदि फिल्म देखायनो प्रजेक्ट नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन मोनगोन जोङो बिदिनो गोजान गोजानावबो लाङो प्रजेक्टखौ दामफोर मिलायोब्ला माने लाङो आरो देखायहैयो ओमफ्राय दायो माने लोखि फुजा जोब्बाय नालाय न'आव फैलायबाय ओमफ्राय नै जोंना हाग्रामा ब्रिजआ नै जोंनिया नैबे जाहैबाय हाग्रामा ब्रिज जोंनि ओरैजाय नै जोंना सफाय दैया एकदम थुरिबारि मा होनो बेखौ खासिबारि जाजोबनानै दं ओमफ्राय नैबे खासिबारि नालाय ओमफ्राय नैबे न' नालाय नैबे खासिबारि नैबे गुफुरा एकदम बिरनानै हाबफैजोबो माने न' सिङाव ओंखाम ओंख्रि मायावबा माने खोबनानै दोनाबा मायावबा माने बाथाबजोबना थाफैयो आरोना नैबे गुफुरा खासिबारिया नैबे न' आंनि न' नङा दे इयो बेयो जाहैबाय जोंहा आदा लाहानि न' ओमफ्राय बेवहायनो माने दायो आङो अमा बेदर एवगासिनो आरोना आल्ट्रा मडेल नैबेयो सबाय दै ओमफ्राय जोंना बै बियो गोदान बाथौ थानसालि लुफुंगासिनो दङ जेब्ला लुफुंजोबजागोन
जेब्ला माने बाथौ थानसालिया कमप्लिट जागोन अब्ला नोंथांमोननो देखायगोन आङो दा माने बानायगासिनो दं ओइ नै बे थिखिनिखौ नुदोंना नै नैयो बाथौ थानसालि गोदान लुगासिनो दङ दायो माने आङो दै होनानै बेदरखौ गोदौहोबाय अमा बेदराथ' जोंनि फेभरेटखा आंनिथ' एकदम फेभरेट नै जोंना दुर्गा फुजाया जोब्बा आरामसेबोगासिनो दङ ओमफ्राय पेन्देलखौबो खेवगासिनो दङ दायो नायनो हागोन ओइ पेन्देल खेवग्राफ्रा जिरायनानै एकदम बाबजिसो गेलेगासिनो दङ ट्रेन फैबाय नै एक्सप्रेस दिल्ली एक्सप्रेस दै इयो दिल्ली थाङो दुर्गा फुजा जोब्बाय लांदां सिरि ओमफ्राय दायो दाखोरफोरखौ सिबोगासिनो दङ दाखोरफोरखौ साफा खालामगासिनो दङ बिराद लेथ्रा जाजोबनानै दं नै नायनो हागोन नोंथांमोना नै फुरा लेथ्रा जाजोबनानै दं पेन्देलखौबो दायो खेवगासिनो दङ बेदरखौथ' दै होना दोनबोदोंमोन नालाय दुर्गा फुजा जोबलायबाय लोखि फुजा जोबलायबाय स्रिं स्राय स्र' दायो कालि फुजा फैसिगोनलाय कालि फुजायाथ' जोंनि खाथियाव जाया ओरै बागानफ्राव जायो आरो बारा गोजानबो नङा माने खाथिद्रायबो नङा थांनो हायो आरो बागानफ्राव जायो कालि फुजाया दायो गोदौगासिनो दं बरिया मोदोमबाय हालदैयानो बारा नांदिया नामालाय लोगोफोर आरो फुलालासो जाबाय थ' लोगोफोर बेदरा दायो मोनबायानो हमनानै ला आल्ट्रा प्र मडेल बेदरा अमा बेदर मोनबायानो दायो बरिया मोदोमबाय आलुखौ थुफ्लेलालै गथा गथा जानोसै थ' बेदराबो मोनबाय लोगोफोर आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला गावनिनो फंबाय साननानै चेनेलखौ साफाग्रा बा माबा साबस्क्राइब खालामना लादो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि